फुननांगौ आरो फुंखागोनथ' आंलाय मा बेसे गिदिर जाबावदों आं थाबायखौनो आंनिफ्राय देरसिन जानानै दंबावो मानसिफ्रा नै गाइखेर गोखै जानोसै जोंहा बैसागुनि आइया बानायनानै दोनदोंमोन आरो गाइखेर गोखै गाइखेर दाखा ओमफ्राय नै दा बेखौनो जानो नागिरदों माखासेफोर जाखांबाय आरो ओमफ्राय जों दासो जानो नागिरदों बैसागुनि सिराजों गाइखेर गोखै लगायनानै जानोसै आरो उदै थान्दा मोननायनि थ' बिदिब्ला नायलांबाय थादो नोंथांमोना आंहा बा जोंहा बैसागुखौहाय माबोरै सेलेब्रेट खालामलाङो फार्स्ट डे एन्ड सेकेन्ड डे I took the Comfort Fabric Conditioner 14-day freshness charge. नोंलाय दहायनिफ्राय मानो थाङि सोर आङो आङो ओंखाम संनानै लेट जाबायबा दोनथ'नांगौ है दा संगोन थांग्रोनोसै होननानै आं संनानै जायाबानो ओंखारबोनो रोङा जायाबानो ओंखारा आं जेरावबो जानाया जागोन नामा ओमफ्राय जाबाबो बुंनो रोङा होनलायदो आरो फुंबायथ' नै एसे मोदोम फुंबाय आंसो सुनो गाव बादि फुननांगौ आरो फुंखागोनथ' आंलाय मा बेसे गिदिर जाबावदों आं थाबायखौनो आंनिफ्राय देरसिन जानानै दंबावो मानसिफ्रा आंना लोगोफ्रा बिखुनजोफ्रा थाबायबावोसो मोसौ खायनाय लायनाय खालायनो हायोना आरो खेला नायनोसै बैसागुनि मा खेला होयोथाय खारनाय आरि होयो रुजुनाय होनोसै होनदोंमोन खारनाय होयो बै आं मोनस्लाबहैनायसो नंला नामा लथा रुजुनो होनदोंमोन आं मानसिफोर फैजोबाबा होनाय नङा गारियाव लानानै लागारे नङा आं आब'आ खारदों आब'आ खारलायदों ada sampingnya. Coba.
जायगाया गैया जायगायाव बिथांमोननिफ्रायनो जाथों दे खेबसे दंबावो मा गैया बिलाय ना सोरबोलाय आगोल खारनाया सोरनाबा गोलैनानैसो सोरहाय बियाखै मोनफैनानैसो सावरिनै बिथाङा जाहाथे गावनि बे आयदाखौ जय हो बिथांमोना नाम थिसनफैग्रोयोबा गाहाम जागौ जय हो रुले हाथोय साथो दा द' बुख्रुमबा बाहागो लानायाव सारि लावथि लानानै बुख्रुमगोन नालाय सय जाहाथे सिद्धानो मोनो गोजौनिफ्राय नागिर नय मोनसेबो बेखौ बेयाव दङ होननानै नागिरनानै बुख्रुमनो हायो นายดองนายเกียร์ नुदों खोमालै बुदा gila kata 12 18 16 15 iya udah बैसागु सिबियारि जोंनि बर' रावनि बान्दारानि रायजो राजा आइजो बिथांमोन जोंहा दंफां आबादनिफ्राय फोथायनाया सोलिबाय ओमफ्राय जोंनि बान्था राननाय हाबाफारियावबो बान्था राननाय आयदाखौ जौगाहोनोसै नैबे बेलायाव दंफां आबादनि आफादगिरि बिथांनि आखाइजोंनो गोबां खामानि लादों बेखायनो बिथांनो जोङो नैबे माइकखौ एंगारना होनो गोनांथि आरोखि गोजोननाय बान्थाखौ लांफैनो हासिगौ नेक्स्ट जाहैबाय कनिका बसुमतारी बादायगिरि बिथांमोना नैबे दुरुङाव दांफैथारनांगौ आरो दुरुंनि सिद दाखार बोलो होनानै खार बोलो होनानै सेथि प्राइजआव बाल्थिं दङ नैथियाव जग थामथियाव मग बाल्थिंखौ बयबो होसो बाल्थिंखौ थेंक्स फर वाचिं एभ्रिवान गोजोननाय थाबाय बयनिसिमबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन गोदान मोनसे भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन थ' बिदिब्ला बाय बाय